सनितपुर हालामाव जाखांफुनाय मोनसे प्रडाक्शन नानि फिल्म प्रडाक्शन बिनि बेनाराव जेतु मोनसे ससियेल वर्कार पार्ट 1 अलरेडी शूटिंगा बियो जानानै थांखांबाय आरो बेखौ नोंथांमोना नुखांबायबो जानांगौ जेतु बिथां बे पार्ट 1 खौ रिलीज होखांबाय जेतु रायजोनि नायगिरि बिथांमोननि डिमान्ड बायदियै जेतु नैबे ससियेल वर्कार पार्ट 2 आ दिनैनिफ्राय दानिफ्राय शूटिंगा सोलिगासिनो जितु नैबे नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन आंनि उनाव नायोब्ला नुनो मोनगोन जेतु ससियेल वर्कार पार्ट 2 नि जितु शूटिंगा सोलिगासिनो नैबाव बायदि रोखोमनि शूटिं सोलिगासिनो बेयाव नोंथांमोना नुदों जेतु ससियेल वर्कार पार्ट 2 आ साननैसोनि उनावनो जेतु पार्ट 2 खौबो नोंथांमोना नुनो मोनगासिनो बे समाव आं मिथिनानै लानो नाजागोन जेतु ससियेल वर्कार पार्ट 1 खौ नोंथाङा नायाखैब्ला नाय आरो ससियेल वर्कार 2 आ जितु फैगासिनो बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन सासे बे ससियेल वर्कारनिनो सासे एक्टर बा महरगिरि बिथांनिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन दिनै जोंहा नैबे ससियेल वर्कार फार्स्ट पार्ट 1 खौथ' जोङो रिलीज होखाबाय नैबे जोंहा नानि फिल्म प्रडाक्शनावहाय बेनारावहाय नुनो मोनगोन नोंथांमोना दासिमबो नोंथांमोना नायाखैब्ला बे पार्ट 1 खौहाय नायहैदो दा दिनैहाय जोङो शुटिं लानाया जाहैबाय बे ससियेल वर्कारनिनो जोंहा पाब्लिक मोना डिमान्ड खालामनायनि थाखाय नैबे जोंहा ससियेल वर्कार पार्ट 2 खौहाय जोङो लाफिननो गोनां जादों माने ओंखायनो बे समाव बिनि स्क्रिप्ट राइटारआ बे जोंहा ससियेल वर्कार स्क्रिप्ट राइटारानो जादों जोंहा सन्तोष बसुमतारी बिथां आदा बिथाङानो स्क्रिप्ट राइटार आरो बिथाङानो डाइरेक्सन होनाय बे जोंनि बे दा जा सोलिगासिनो दङ ससियेल वर्कार सर्ट मुभिया दिनै जोंहा फार्स्ट शुटिं सोलिगासिनो दङ आसा खालामो पाब्लिकफोरनिफ्राय अनसायनायखौ मोनगोन होननानै बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जाय बिथांमोना दासिमबो जोंनि बे नानि फिल्म प्रडाक्शनखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब बा फल' लाइक शेयार खालामाखै अननानै आंनिफ्राय आं ग्रुपनि टिमनि जानानै आं नोंथांमोननिसिम खावलायहरदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौहाय थाबैनो नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम बा जाहाथे जों माने नेक्स्टआवहाय बेफोरबायदिनो आवगायलांनो हायो आरो जोंनि थांखियानो जादों जोङो समाज हारिमुखौहाय फोथांना लाखिनो थाखाय जोङो बेफोरबायदि खामानियावहाय आवगायदों जिहेथु नैबे पार्ट 1 खौ जोंहा रिलिज होनायनि उनाव पाब्लिकफोरनिफ्राय मोजांखौनो अनसायनाय मोनदों जाहाथे माने बेफोरबायदिनो खालामलांफैना कमेन्टआ माने मोजां फैदों नेक्स्ट आरो लाबोबाव पार्ट 2 खालाम बेफोरबायदिनो जौगानांगौ जोंनि हारिया जोंनि बे एरियायावहाय बेफोरबायदि गैयिनि थाखाय मानसिफ्राबो बहुत पाब्लिकनिफ्राय अनसायनाय मोनदों आरो बिनि अनगायैबो गुबुनफोर मोनसे गुबुन सर्ट मुभि गुबुन मुंनि नेक्स्टआवहाय जोंहा प्रजेक्टआ बिदिनो फैबाय थागोन स' नैबे जाहाथे ससियेल वर्कार पार्ट 2 आ जोबनाय लोगो लोगो आरो नेक्स्ट बेलेग प्रजेक्ट लागोन स' जोंनियाव ग्रुप हिसाबै नैबे जोङो थांखिखौ लानाय जादों जोंनि टिमफोरनि जानानै आं बुंबाय जाखिनि जोंनि माबायावहाय सोलिदों बेखिनियानो जितु ससियेल वर्कार पार्ट 2 नोंथाङा गावनो सासे डाइरेक्टर आरो सासे स्क्रिप्ट राइटार मा फोरमायगोन आं थोंजोङै बेखौनो बुंगोन गोबाव खालामालासिनो आंनि जिहेतु बे ससियेल वर्कार सर्ट मुभि बेवहाय आं माने जिहेतु समाजाव सोलिफुनाय फिसा फिसा जाथाय बेफोरखौ आं माने बेरखांनो नाजादों दा बेवहाय बेसेबां बेरखांगोन आं बेखौ बुंनो हाया खिन्थु आंनिफ्राय माने बेस्ट नाजानाय दं आरो जे जेसेबां जुदि फिल्मनि गेजेरजोंबो जुदि माबा मोनसे जेंनाखौ जों सुस्रांनो हायोब्लाथाय बियो जोंनि थाखाय बहुत जौगानाय जेबा आंनि जितु जा सिमां एबा जाय प्रडिउसारखौ लाफानानै बे खामानिखौ मावदों बिथांखौ आं साबायखर बावो जिहेतु बिथाङा इनभेस्ट खालामदों खालि आं बेखौनो बुंगोन जिहेतु आंनिफ्राय आं माने बहुत नाजादों जेन मोजां जाथों जेन माबा मोनसे रोंगौथि मोनथों जाय नायगिरि बिथांमोना थिग आंनि बेनो नाजानाय आरो उनाव बेसेबां मोगथां महर लागोन आं बेखौ बुंथ'नो हाला जितु पार्ट 1 खौबो नोंथाङानो लिरदों बा नोंथाङा डाइरेक्सन होदों माबायदि मोननाय पार्ट 1 आवबो थिगानो पाब्लिक रिएक्सन बेसेबां गाज्रिबो नङा खिन्थु मा बुंनो आरो बांद्रायबो मोजां जायाखै कम्पेयार हिसाबै दा पार्ट 1 पार्ट 2 कम्पेयार हिसाबै पार्ट 2 आ बांसिन मोजां जागोन मानो होनबाथाय बेवहाय एसे टेकनिकेलनि बेलायावबो एसे साबद्रायदों आरो गोदान बाथ्रा सोलोंनो मोनगोन बा गोदान मोनसे माबा मोनसे नुगोन नामा गोदान होननानै बुङोब्लाथाय बांद्राय गोदानबो नङा जिहेतु
गोदाना बेनो थाखाय जागोन जाय बिथांमोना नायो बिथांमोना जिहेतु नायोब्लाथाय माने एसेबां सिरियास लानाय जिनिसखौ जुदि सिरियास लानानै नायोब्लाथाय माबा मोनसे गोदान सोलोंनो हागोन आरो गावनि जितु जिउ दानाय बेलायाव माबा मोनसे रोंगौथि मोननो हागौ बे मिजिंजों माने बानायनाय जादों आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंथाङा? आं रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन नोंथांमोना प्लिज अननानै नाय एसे सापर्ट खालाम जाय जाय बिथांमोना स्पेसियेलि मुभि नायनो मोजां मोनो सर्ट फिल्म जा बा फिचार फिल्म जा बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन आरो जायथु नायोब्लाथाय बेनो आरो आंनिसिम जिहेतु नोंथांनि डिरेक्सन होनाय बे एक्सपिरियेन्सनि माबा बुंनो हायो बहाबा होखांबायमोन नामा? औ होनायालाय होबाय फिचार फिल्मबो बानायखांबाय आं औ फिल्म खोन्थानो हागोन नामा? ओरैनो जोनोम जोनोम दङ बेनिफ्राय गोथै सह बेनिफ्राय आरो आलासि मुंनि मोनथाम फिचार फिल्म खालामबाय आरो सिगाङाव गोजोननाय थाबाय बिथांनिफ्राय जिहेतु बिथाङा मोनसे एक्सपिरियेन्स लानानै जिहेतु नैबे सर्ट मुभिखौबो जिहेतु बानायदों आसा खालामदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो नायनानै अनसायगोन बिथांमोननि चेनेल जिहेतु नानि फिल्म प्रडाक्सन बिथांनि चेनेल जिहेतु प्रडिउसार बिथांनि नानि फिल्म प्रडाक्सन बेखौ नोंथांमोना अननानै लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन